Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज सुरङो बर' सिख्लाजों सावगारि लानायखौ लाना कम्पिउटार फोरोंगिरि सतीश दासखौ सालबारि एबसुआ बुनाय अजदनि सायाव खेंफोरथि। सालबारि दखरा एबसुनि मावख'आव लाबोनानै सतीश दासखौ बुनाय बुंनायाव एबसुआ लोब्बा गैया होनना फोरमान जाबाय। सालबारि दखरा एबसुनि मावख'आव लाबोनानै कम्पिउटार फोरोंगिरि सतीश दासखौ बुनाया एबसुआ लोब्बा गैया होननानै सतीश दासनि बिफा भगवान दास आरो बाक्सा जिल्ला आसुनि अर्गानाइजिं सेक्रेटारि जुबिन दासआ खेंफोरथि होदों। मख'नो गोनांदि कम्पिउटार फोरोंगिरि सतीश दासआ बर' सिख्लाजों सेलफि लानायनि थाखायनो दखरा एबसुनि मावथिफोरा मावखुलियाव लांनानै बुनायनि अजद होदोंमोन। क'क्राझाराव जिनाहारि खालामग्रा दुथांखौ इनकाउन्टार। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय दलमारा ओनसोलाव थांनाय 23 मे खालाराव सासे 16 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ मोनाबिलि समनि 7 रिंगायाव दखाननिफ्राय न' फारसे फैनाय समावनो जिनाहारि खालामनानै बुथारनो हुमखि होनाय 3 दायनिगिरिफोर फारियै आफरुद्दिन इस्लाम, मुस्ताफा आली आरो सेनेजुद्दिन आलीखौ खायो। बिनि उनाव थांनाय हराव दलमारा ओनसोलाव थाबोनाय मबाइल फनखौ नागिरनो थांनानै पुलिसनि कास्टडिनिफ्राय खारखोमानो नाजानायनि दायाव क'क्राझार पुलिसआ आथिङाव गुलि गावनानै जखम खालामो। पुलिसनि गुलिजों जखम जानांनाय दुथांखौ आफरुद्दिन इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। जखम जानाय दुथांखौ क'क्राझार आर.एन.बि सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। फिन बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखिदों। मोननै हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोनबाय। बेखौ सोर दादों? सोरनि न'आव जिरायनानै सावरायदों? बेफोरखौ खुगा बेखेवनो गोनां जायोब्ला सोर हाथियार हरदोंमोन? सोर रां हरदोंमोन? सोरनो हाथियार रां हरनानै गोदान हाथियार हमग्रा आफाद दानो थाखाय सोर साबायखर बावनाय लाइजाम दैथायहरदोंमोन? बेफोरनि सायाव खुगा बेखेवनो गोनां जायोब्ला सोरबा थानो हानाय नङा। जों बेफोराव थांनो नागिरा, मानोना जों गोजोन लुबैयो। कक्लाबारि समस्तियाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेसेबां जर होआ मानो बेयाव जेबो जाउनाव देरहानो हाया। बिथाङा गौरां हटेलाव मोजाङै सालायबाय थाथों, एमआरएम हस्पिटालखौ मोजाङै सालायबाय थाथों, बेयावनो बिथांनि मोजां जागोन होनना। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव बुथारनाय जाथाय। बिसियानो फिसायखौ बुथारनायनि सन्देह। गसाइगाव महकुमानि सिंनि कसुगाव थानानि बेन्दोंनि 1 नं थाफ्लाजरा गामिनि जगेश किस्कुनि फिसाज्ला 23 बोसोरनि सुकुलाल किस्कुखौ हरनि समाव बुथारना दोननाय जाथाया सोराङाव फैदों। हौवानि नखरा बिसि सुलिला किस्कुखौ बुथारनायनि सन्देह खालामो। बे जाथायनि सायाव सुलिला किस्कुखौ सोंनाय फिननाया सोलिगासिनो। मख'नो गोनांदि गावनि बिसिजों गसाइगाव हाब्रुबिलनि नेपालपारायाव थायोमोन सुकुलाल किस्कुआ। सुकुलाल किस्कुनि गोथै सह'खौ बिसिनि न'आवनो मोननाय जादों। खुलुमबाय। थांनाय 21 आरो 22 मे सनिबार आरो रबिबार खालि जालांनाय डिआइडि लिटिल मास्टार सिजन 5 आव गासै रायजो राजाया आंनि फिसाला नबजित नार्जारिखौ भोट होनाय थाखाय साबायखर बावहरबाय आरो फैगौ 28 आरो 29 मे सनिबार आरो रबिबार खालि भोट होनानै देरहाहोनो थाखाय गासै रायजो राजानि सिङाव आरज गाबहरनाय थाबाय। खुलुमबाय। जै बर' हारिनि जै।